हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'ना जाहैबाय आं दाखालिहाय दख'ना स्ट'रनिफ्राय दख'ना अनलाइन अर्डार खालामदोंमोन आरोना। दख'ना स्ट'र होनबाथ' नोंथांमोना गासिबो मिथिखासिगौ, आंबो मिथियै मिथिंगामोननि आरोना। लोगोफोर, ओमफ्राय दा बे दख'नाया सौफैबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा सोर सोर आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनो, आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय। आं माबायदि दख'ना बिहरदों आरो बेसेबां दामनि, नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो नुखासिगोन। लोगोफोर, दा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। आंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर। नै दायो आं सिखा लाखाबाय आरोना लोगोफोर। आङो सिखाजों हागोन आरोना, जा गोरा खानानै हरखादों आरोना। नै दख'नाया सफैबाय आरोना, आं दा बेखौ खेवनोसै। नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो नुखागोन आरोना। बिदिब्ला आं दा खेवनोसै आरोना। नै माखौ खेवग्रोनांगौथाय? जा नायनो लुबैखाबायमोन आरोना आं दख'नाखौ। दाख्लैनिफ्रायनो आब' मिथिनावबो सोंहरगासिनो आरोना आङो, माला सफैगोन आब' दख'नाया होननानै नायनो लुगैनानैनो आरोना। नै दा फाइनालि सफैमारबाय आरोना। आं दा खेवदोंबाबो जा नायनो क्लाब क्लाब जादोंना, ओमफ्राय नै खेवगासिनो आं, खेवनो हायानो। बे दख'नाया आंनि फार्स्ट टाइम आरोना, फार्स्ट टाइम अनलाइन अर्डार खालामनाय दख'ना आरोना बियो। बेखायनो आं जा नायनो लुगैबायमोन आरोना। नै गोरा मोनसे गाहाबानो जागोन र'। Siapa juga ulah kamu? Ini naik dulu nyata lah lagi. Arti mau nulis nama? Atar bego. नुथारसै लोगोफोर, नुथारसै। नै वाव, जा मोजांखाना लोगोफोर। नै कालारा जा बरियाखा। मबाइलावसो फुरलाला नुदों दे, मोगथाङाव खिन्थु कालारा जा बरियाखाना लोगोफोर। नै जा मोजां मोनखादों आं, जा मोजां मोननानै बिहरखादों आरोना। बेखायनो आं माला सफैगोन नायनो लुगैनायानो हाखाथारलामोन आरोना। नै लोगोफोर, जि मोजां दख'नाया, गुरैथार। नै कालार गोनांखा, मबाइलाव फुरला लास्ट नुफिनबावबाय। नै Gimana? Dah. Hah? Kalau kenapa na? Ini udah full langsung dulu kok. Nang nilai. Oh, hinta ni dukun aku sedang ni apa? No. Deh. Oh, dang nanti. Gurih na? Mobile online aja. Nih, tuh hai fulalan dengan dah fulalan mak. Color kan nabi nih. Tiba mobile itu color alda nih. Makthang color sin. Mobile mana color alda nih deh. Oh, light ada mana nggak? Ibarat onten. Ikin nabi nih. Dayo ang kan naribu kintan cerna nih, mabadi nuye, nentau nanai langder nanai.
जुदि नोंथांमोननोबो नांगौ जायोब्ला आब' मिथिनो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो ना लोगोफोर नै बैसागुनि थाखाय सोरनि दख'ना बिदन नांगौ फसायदोंबा बिहरनो हागोन आरो ना नै दाथ' बैसागुनि थाखाय दख'ना बिदना बहुत कमनखा बेखायनो नै सोर फसायदों बिहरनो हागोन आरो ना नै आब' मिथिनि दख'ना नै थाब दा बिहरदो लोगोफोर नै आब' मिथिनाव आङो नाम्बारखौ होखाबाय स्क्रिनाव लोगोफोर बेयाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय नै गानखांबाय आङो दा आरामसे खननानै दोनफिनसै आरो ना लोगोफोर नै आयो जा मोजांखा दांनो गुरैथार आरो ना नै बिदि रलेक्स थाबाबो गरम नङा आरो ना खारां खाथां नङा आरो ना जिया गुरैथार थान्दा गाननो आरामथार नै आगराबो जा समायखादों नै गोमोआव मा कालार गोथां गोजानो मा बेरखादों आरो ना नै बैसागुनि थाखाय आंना बेनो जाखाबाय आरो ना लोगोफोर बैसागुनि थाखाय हासबेन्डआ आंनो गिफ्ट होखाबाय आरो ना नै लोगोफोर आं फसायनानै बेखौनो लाबाय आरो ना मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना सोरहा फसायदों आब' मिथिनि इउटुबाव फन नाम्बार होखानाय दङ बेयाव थांनानै अर्डार खालामबानो जाबाय लोगोफोर दाबो मोनबावगोनानो आब' मिथिनाव नोंथांमोना बिहरनो हागोन आरो ना गाननो मोजाङानो गुरैथार आंबो गाननानै नायबाय गाननो गुरै आरो मोजाङै आं रलेक्स थानायखाय गरम जागोन सानदोंमोन ओमफ्राय रलेक्सआ बारा जोलाबाय आरो ना गुरै आराम मोजां गाननो स' नोंथांमोनहाबो थांनानै अर्डार खालामहैदो आब' मिथिनाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ स' नोंथांमोनहा नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन